देखे नों दोमांतेना आं समायसो देखे नों दोमांतेना देखे नों दोमांतेना आं समायसो देखे नों दोमांतेना समायसो देखे नों दोमांतेना आं समायसो देखे नों दोमांतेना बाहाय के नुगै आसो हामजा बैलासिनि दाबावफा नों लेखा खबर जाजा आनो बाहाय के नुगै आसो हामजा बैलासिनि दाबावफा नों लेखा खबर जाजा समायसो देखे नों दोमांतेना आं समायसो देखे नों दोमांतेना समायसो देखे आंनि मोसाना नों समायसो देखे आंनि मोसाना
देखे नों दोमां तेना आं समैसो देखे नों दोमां तेना नों समैसो देखे आंनि मोसाना नों समैसो देखे आंनि मोसाना ला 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 बेलाइखे मोसाना मोजों खादो आगे माने तामो जों मतामति अफ्रन थिमिता जों बरनियाव मो हाय मोसामो उनाव नगि फैयो एंड तिनि किसिजा स्टेप कैसा फुनु ग्रिसिना आ जरानि सिमी अम हायरा सामुरक जावै फैमानि ताई सिनि यांगो सिनि मैडम मानसी सं दङ सिनि सर्विसना सं दङ बर बेलाइखे स्ट्रागल खाई आ जरानि सिमी अरनि सिमी असुजरा जे फैमानि अब बेलाइखे सिनि ट्रांजिशन पीरियड जों सिक्ला सावै फैमा जरा जों नुखा एंड ताबुनि जे जेनेरेशन दक बुसु जरा दिके डेभलप खा तिनी नुक जाखा र ऑन स्टेज कंपटीशन सुरा से अब हाइका मसाई फनोगै मानखा जजेस रंनि फानि आं किसिसा सोंना मजो नरनि रिएक्शन तामो मकल बाय बखानिको साजाखदैयै थांगो मकल बाय बखानिको साजाखदैयै